Hello. Ayan si CM Yang nasib deh. Yang nasib deh. Kasih taruh yang nengnya pada yang. Ini dong bisa roh lah sih. Belakang hambai. Joto naik tong naik takok teh bohuk sono media ni bising teh. Kaisa jenis oros cikon teh program ni bising teh jeng gamari kami Maharani celagang am sayo paywe. Seng last year ni je flood affected family rono seng tin teh tuinung danai syntax oros jaga seng bag laika jenis bubagrani nahormu je tangnai pro asuk sara tripra genanggui ne je flood mani. Bises ke o am sai rogo blade ro ke effect ha joto no nog ro hayang bai ha jeng ঠিক আছে টাইমলি जों फाइमालिया तानि के जों दिन पाइनानि प्रसेसिंग अनेक समय नांगो हायफानो जों अर जागाव फाइयै जे फ्लाड एफेक्टेड फैमिली जतनि से बिख्राखौ अमहाय फैमिली रनो जों नायै अरनि चेयरमैन तंगो अमहाय रखे जों लायनानि बागै कक जाबलायखा हागे तिनि जों सिकनते प्रोग्राम संसालायखा प्रोग्रामाव जोंनि एमडीसी खरंनि साव फाइजाक बरम गोनां Sodagar koloi bos sini district ni party ni presiden bu tebu MDC Debojit Tripura sini orni Marandi subzonal ni chairman Joysadon Jomatia tebu sini White Tape Warriors Rock sini block president orni Maharani Celagang ni butongo ngeti develop leader rock butongo tebu oro beneficiary rock paisok paija जों कायसानो मेसेज रनानि मुसुगु जे sini bubagra sini ti prasarokno बिशेष के बिख्रा रokno sugia rokno omhai jora haya jorao ganao basanani bagoi जोंनो फोरोङो हानि बाङैनो जों दिनै टिटि एडिसिनि ngै जे फ्लाड एफेक्टेड फैमिली लास्ट थांनाय दगो जे नक लंगै नक बायनाय दग बरनो जों सुबानानि बागै दिनै फाइखा सुबा लाइखा तीन नक जत जे सिलेक्टेड फैमिली रनो जों रखा तेबो बाद बाकी उलो टेक्सा नांखांके जों उलो रगो फाइयै अ आमसानि लुकुरनो जों सानाय जे सय बिख्रा सुगिया अमाहाय फैमिली तंखांके बरनोबो जों नेक्स्ट टाइम रनानि बागै चेष्टा खायनाय इंगे और जागाव जों रफायमेनि यागुलो हयतो गोबांमा लुकुरक बाक्सा कारजावै फानो तंनाय जे नांगौमानि फैमिली रक माया रक अमाहाय रक फानो तंनाय बरनो जों नायबानो बसकांगो जों बाहायके खायमा बनि बागै जों चेष्टा नानाय जों जतनो साखथा लायजाक खायची जाते जरा हायाव चिनि बुबाग्रानि वान सौ मुंनो जों सामं फनांनानि बागै जरा हायाव जों नखुंनि गानाव बासालायनि बागै जों कमिटमेन्ट दजा जों बो बासालाय फैखातिनि जतनो चिनि अरनि फैमिली रकबो खातुं जागलायखा जे मानाय र तेबो फाइनान्सियलो जों अमाहाय काहाम स्टेप जों या प्रिसेनाय चिनि राइट्सनि बागै जों थानसानि बिसिंति जे सालाय दंमानि बो बहायनो जों कन्टिन्यू खायनि नांनाय दानि हेंके जों चिनि हास्टेव दङै गोदोंमा बसर जों आसुक डिप्राइभ खायजाखा जे चिनि मानथाय रक चिनि अमरक जों बिख्रा रावै दंमानि र अम बेबागनो चिनि मानथाय मायनि बागै नमाहायङो जे फ्र चिनि यागो चिनि अधिकार फायनाय जों रवानि मतो चिनि पावर फायनाय आफ्र जों चिनि बिख्रा फैमिली रनो जों तेबो सुबावै मानाय आसुनो जों जतनो हामबाय।